गासैबो नोंसोरबो आं जेरै फैनानै सारेन्डार लाफैदों बिदि सारेन्डार लाफैनो हागोन। लोगोफोर, नोंसोरखौ आंबो खावलायो, मोजां जाजानो लुगैयो बयखौबो। मा डिस्ट्रिक्ट नोङो? आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। दिनैनिफ्राय नों ड्राग्सखौ लानाय नंला नामा? ओहो, लाला आङो। गारथारसिगोन? औ। ड्राग्सखौ बबे बबेनिफ्राय लायनांगौ? बे स्कुलनि बिल्डिंखौ दा नुहुरसै। मानसि थाखाबा मोजां मोना। दे आखाइखौ। दिनैनि दिन बायदि खुसि आरो जोंनि गोसोआव खुसि जानाय माबायदि जों सानदों, मानो होनबा जोङो ओरैबायदि जोंनि टिमानो ओरैबायदि रंजानाय मोनदों। जोंनि मावनाया थारैनो साक्सेसनि लामायाव जों थांगासिनो, जों बेखौ सानदों। दिनै सासे लाइमोना गावखौनो जोंनि आखायाव गथायफैदों। बिथाङा गोबाव सम ड्राग्स लाबाय होननानै जोंनि सिगाङाव बुंदों। माने आङो ड्राग्सनिफ्राय गोजान जानो लुगैबाय। बिदिनो आं 5-6 बोसोर जाबायमोन लानाया आरो आं दा बिनिफ्राय गोजान जानानै थानो लुगैबाय। ओमफ्राय माने आं मोजां जानो लुगैबाय आरोना। ओमफ्राय लोगोफोरखौबो आं बेखौनो खावलायनो सानो जे जायफ्रा ड्राग्स लाग्रा लोगोफोर दङ, हौवाबाबो हिनजावफोरबाबो, आरो बिब' फंबायफोर आरो बिदा बिनानावफोर, गासैबो नोंसोरबो आं जेरै फैनानै सारेन्डार लाफैदों बिदि सारेन्डार लाफैनो हागोन। लोगोफोर, नोंसोरखौ आंबो खावलायो, मोजां जाजानो लुगैयो बयखौबो। मा डिस्ट्रिक्ट नोङो? आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। दिनैनिफ्राय नों ड्राग्सखौ लानाय नंला नामा? ओहो, लाला आङो। गारथारसिगोन? औ। ड्राग्सखौ बबे बबेनिफ्राय लायनानै बोरै बोरै मोननानै जायोमोन? आंखौथ' लोगोफोरासो होफैयोमोन। आं रावजोंबो लेनदेन गैया बिदि डिलार गिदिर गिदिरफोरजों। बिदिनो लोगोफोर आंनि समान समानफोरा होफैयोमोन, ओमफ्राय बेवहाय लायोमोन आङो। बेसे बुरजा दं नोंनि बिसिनिफ्राय लोगोफोरा बायनायाव। ड्राग्स लाग्राफोरा? आंनि लोगोफ्राथ' साब्रै साबाल'मोन, ओमफ्राय दायो बिसोरथ' रिहाबाव थांजोब्बाय। ओमफ्राय दायो आं हारसिं आरोना, बेनि थाखायनो आङो सारेन्डार जाफैदों आरोना। ड्राग्स जानानै देहाखौ माबायदि मोनो? ड्राग्स जानानै देहाखौ बिराद लोमजानाय मोनो, गोजांनाय मोनो, गोलोमदै गयो, मेगननिफ्राय मोदै गयो, आखाइ आथिं मावजोबो, खुदै गदलाबायो। नों थानो हासिगोन गारनानै दिनैनिफ्राय? औ। बिथांमोनहा जे नोंखौ बरायना लाबाय, गोसोआव माबायदि गोजोननाय मोनदों? आं जोबोद खुसि मोनदों। आदामोनखौ आं साबायखर बावो जे आंखौ सापर्ट होदों बेनि थाखाय। आरो आं दिनैनिफ्राय गोदान जिउ मोनफिनसिगोन आदामोननि थ्रुयै। बेखौनो आदामोनखौ आं धन्यबाद बावो। बे स्कुलनि बिल्डिंखौ दा नुहुरसै। मानसि थाखाबा मोजां मोना। दे आखाइखौ। बे स्कुलनि बिल्डिंखौ दा नुहुरसै। मानसि थाखाबा मोजां मोना। दे आखाइखौ। बे सासे लाइमोन हिनजावसाखौ जे नोंथांमोना लाबोनानै नोंथांमोन सारेन्डार जाफैबाय, मा बुंगोन? जों जोबोद खुसि। दिनैनि दिन बायदि खुसि आरो जोंनि गोसोआव खुसि जानाय माबायदि जों सानदों, मानो होनबा जोङो ओरैबायदि जोंनि टिमानो ओरैबायदि रंजानाय मोनदों। जोंनि मावनाया थारैनो साक्सेसनि लामायाव जों थांगासिनो, जों बेखौ सानदों। दिनै सासे लाइमोना गावखौनो जोंनि आखायाव गथायफैदों। बिथाङा गोबाव सम ड्राग्स लाबाय होननानै जोंनि सिगाङाव बुंदों, 5-6 बोसोरसो जाबाय होनदोंमोन। नाथाय बियो आरो गोदानै आं ड्राग्सखौ आं बाहायला, आङो आदामोनजों थांनानै आङो सारेन्डार जानोसै, आङो फुरा ड्राग्सनिफ्राय आं गोजानाव थानोसै होननानै बिथां गथ'आ जोंनि सिगाङाव बुंनायखाय जों बिथांखौ लोगो लाबाय। बे गथ'खौ लोगो लानानै जों दिनै बिथांखौ सनमान होदों, जों मान होदों। आरो बिदिनो गोबां जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर दंबावो, जाय गथ'फ्रा बिमा बिफानि खोथा मानिया, गामिनि गेदेर गोलावफोरनि खोथा मानिया, बेफोरबायदि गथ'फोर दं। जों खावलायो बे गथ'फोरखौबो, नोंथांमोना मोजां जानांगौ आरो जोंजों नङाब्लाबो गावनि बिमा बिफाजों सिमान ला, गामिनि रायजो राजाफोरजों सिमान ला आरो मोजां लामायाव फैनांगौ। आं बेखौनो बुङो आरोखि। मा डिस्ट्रिक्टनि बेयो? बियो क'क्राझारनि। आरो गोबांथार ड्राग्स लाग्राफोर दंबावो, ड्राग्स डिलारफोर, मा एक्सन लागोन बिसोरनि सायाव? जोंनि मावनाया खुनु थाबथानाय जानाय नङा आरो जों रावखौबो गिनाय नङा। जाय मानसिफ्रा माने जाय गथ'फ्रा ड्राग्सनिफ्राय गोजान जायाखै, जों बेखौ जेरैखि जायाबाबो हमगोन आरो साफा साफा जोंनियाव लिस्ट सफैगासिनो आरो जों मावलांबाय थागोन आरो जों बेखौ स्ट्रंलि एक्सन लानानै गोनां जायोब्ला बिनि गोरा राहाखौ माने जोङो दिहुननानै जों साजाखौ होनाय जागोन। सारेन्डार जानो गोसो जानायफ्रा नोंथांमोनजों सारेन्डार जाफैनो हागोन नामा? हागोन, जों बेखौ मास्ट welcome खालामो। बेबायदि जायफ्रा सारेन्डार जायो, जायफ्रा गावनि गोरोन्थि मावनायखौ नुनानै सिमान जानानै जोङो सारेन्डार जायोबाव जानायाव जोङो रंजानाय दं आरो जों बिथांमोननि थाखाय जोंनि दरजाया जेब्लायबो खुला।